আমার দুটা বেংক আছে, ইটোৱে হ'ল UPPL বেংক আৰু BPF বেংক। তেওঁলোকে আমাক স্পন্সাৰ কৰে। আমাৰ মানুহবিলাকে প্ৰমোদ বড়োৰ লগত আলোচনা কৰি জইনিং লয়। তাৰপিছত যদি 20,000 টকা পায় আমাক 15,000 দিয়ে, 5,000টো নিজে লয়। কোনোবা যদি 1 লাখ টকা পায় 80,000 আমাক দিয়ে। তাৰে লগত আমি প্ৰাইমাৰী কমিটি গঠন কৰোঁ, ডিষ্ট্ৰিক্ট কমিটি গঠন কৰোঁ। আৰু আমাৰ ল'ৰাবিলাকো BPFৰ নেতাসকলে ঘৰে ঘৰে গৈ ফুচলাই থাকে, পইচা দিম পইচা দিলে এওঁলোকে লয়। 10,000 পালে আমাক 7,000 টকা দিয়ে, তেওঁলোকে 3,000 টকাৰ তেল ভৰায়। खुलुमबाय रायजोफोर आरोबाव बिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय। आसा खालामदों नोंथांमोनाबो मोजाङैनो दङ होननानै। स' रायजोफोर दिनै जोङो मोननै मोनथामसो भिडिअनि सायावहाय बाथ्रा सावरायगोन। गिबियाव आं रायजो राजा नोंथांमोननो नैबे सावगारिखौ दिन्थिनानै होग्रोनाय जाबाय। बे सावगारिया सानथामसो सिगां चिरां जिल्लानि सिङाव थानाय हा गैजायै रायजो राजाफोरनोहाय नैथि खेब हा होनायनि मोनसे सावगारि बियो। दा बेयावहाय नोंथांमोना भिडिअ नुदों, बेयाव हाग्रा बिफाननि मन्थ्रि दङ आरो गोबां UPPL नि दैदेनगिरिफ्रा बेयावहाय दङ। दिनै बिथांमोननि फोरमायनाय बायदिब्ला बिसोरो 2005 मायथाइयावनो बे लाइमुथि हालामावहाय हाग्रा दानफायनानैहाय रायजो जादोंमोन। नाथाय 2003 मायथाइयावहाय BTC एकर्ड जादों। बेनि उनाव 2005 मायथाइयावहाय BTC आ सरकार दादों। नाथाय सरकार दानायनि उनावबो दिनैसिमहालागै BPF पार्टीनि रायजो सालायनायावहाय बिथांमोना हानि लेखा मोनफेराखैमोन आरो बिथांमोननि रायजो जानायखौहाय BPF पार्टीया माब्लाबाबो नोजोर होफेराखैमोन। एकमात्र इलेक्शन सफैनोसै समब्लाल' बिथांमोननि सायावहाय अननाय दिन्थियोमोन। बे बाथ्राखौ जोङो क्लियारलि मिथिनो मोनदों। दा बेयाव रायजो जानाय लाइमुथि हालामावहाय रायजो जानाय बिथांमोन रायजो राजाफ्रा मा बुंदों नोंथांमोना एसे खोनासंनानै ला। जोङो 2005 निफ्रायनो जोङो बेवहाय बनबास खालामदों। ओमफ्राय 4-5 बेनि गेजेरनिफ्रायनो जों बेवहाय खस्थ'यै दङ। जोङो खुनु सुबिदा गैया। हाग्रा बंग्रानि गेजेरजों जोङो ओरैनो खस्थ' मस्थ' जोङो खामला जामला मावनानै जादों। आबाद दैबो जों मोनामोन हाग्रानि समाव। जिब जुनारजों उपद्रब। बेनि गेजेरजों जोङो गोबां माखासे सरकारा 17 बोसोर मा सरकार सलायदोंमोन। नाथाय बे समावबो जोंनि बे हानि खामानिखौ जोङो मावफुंनानै होनायखौ जों मोननो हायाखै। ओमफ्राय दा नै दासिमाव बे जोंनि BTR गभर्नमेन्टआ मावनानै होबाय। दा बेनिखायनो जोङो BTR गभर्नमेन्टखौ आरोबाव आङो साबायखर होदों। नोंगौ जायफ्रा हा गैजाया बिथांमोना जोबोद गोजोननाय मोनदों। बेयावनो थैस' थांस' रायजो जानायनि बाथ्राखौहाय बिथांमोना जागायजेनबाय होननानैहाय ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय रायजो राजानि सिगाङावहाय फोरमायनानै होदों। नाथाय जायफ्रा हा दंखायो, हा थाखानाय मानसिफ्रासो दिनैनि समावहाय UPPL सरकारखौ मोजां मोनाखै। बिगा बिगा हा थाखानाय मानसिफ्रा गोदान गोदान हादान सिफायदों। दा बे गोदान गोदान हादान सिफायनायावहाय हा गैजायै मानसिफ्रासो थांनानै थाहैरोङा। नाथाय हा गोनांखा मानसिफ्रासो दखल खालामनानै लायो। बेनिखायनो दावराव दावसियाबो सोमजियो रायजोफोर। दिनै नुदों दा नोंथांमोना 2005 मायथाइयाव बिथांमोना बेयावहाय रायजो जादोंमोन। नाथाय 17 बोसोर सरकार सालायनाया बिसोरनि हानि सोमोन्दै जेबो माब्लाबाबो सिन्था खालामफेराखैमोन BPF पार्टीया। हयथ' बिथांमोना UPPL पार्टी नङामोनब्ला, BPFआनो थाबाय थानायमोनब्ला हा गैजायै सुबुंफ्रा ओरैनो हा गैजायैनो थाबाय थागौमोन गोदाव सोराव। नाथाय भाग्य मोजां 2020 मायथाइनि 27 जानुवारियावहाय गोदान सरकार फैबाय। दिनैहाय रायजो राजानि सिन्थाखौहाय साननो गोरों लिडार फैनानैहाय बिथांमोना हा मोनबाय। अब्ला बिनिफ्राय देरसिन मा खामानि दंबावो रायजोफोर? दिनै UPPL सरकारनि मेन थांखियानो हारिनि जेंनाखौ सुस्रांनाय, हा गैजायैनो हा होनाय। अब्ला माथो UPPL पार्टीया गावसिनि मावनो गोनां हाबाखौ मावगासिनो दङ नङा होनब्ला? बिथांमोना मावगासिनो दङ। जोङो नुनो मोनदों बे जायगायाव आरोबाव दिनैबो हा होबावगोन होननानैहाय। अब्ला अपोजिशन पार्टीनि मानसिफ्रा माबे पइन्टखौ लानानै खामानि मावाखै होनबाय थाखो? जोबोद लाजिंसिं दे रायजोफोर। बुंनो थाङोब्ला जोङो जोबोद लाजिंसिं BPF पार्टीनि सापर्टार्सफोरखौ जोङो स्टाडि खालामनानै नायोब्ला।
फै अब्ला जोङो नैबे सावगारिखौ नायबावदो नोंथांमोना बेयो जाहैबाय सानजाहा रायजो जानाय सासे आइजोनि बुंनाय राव मा बुंदों बे आइजोआ UPPL आरो BPF नि गेजेराव मा फारागथि दङ आरो बै समाव माबायदिमोन दानि समाव माबायदि बे आइजोआ मा बुंदों एसे खोनासंनानै ला जों दुखु मोनदों प्रमद बर'आ हान्थु फरायनांदों गभर्नमेन्टनि सेराव माखासे दैदेनगिरिफ्रा बर'फोरखौ सोनायाव हान्थु फरायनांदों बिथांमोना हान्थु फरायनो हादोंबा बे गहपुरनि माखासे दालालि मानसिफोरा दिनै मानो गावनि मोखांखौ दोनखोमा बर' बिमाखौ मोदै होनो नागिरदों बर' भुमिखौ मानो मालायनो हरनो नागिरदों बर' भुमियाव मानो दावराव खालामदों बिथांमोना हायोबा गोजोनखौ मावनांगौमोन नाथाय बे बिथाखौ एरखुनानै गुबुननो हरनानै सेवहांगार धंस खालामनानै बम बेरनाय बायदि जोंनि गेजेराव दावराव दावसि खालामनानै हर' जन्त्रआ जादों नांगोलाव आरो बिबाराव भट होग्रा ओंखायनो जोंबो सिनायदो फैगौ समाव जोङो बेलेगावबो होगोन खिन्थु जोङो दा खबरदार ट्रेक्टरनि अनगायै जों मालाबाबो बासायनाय नङा नोंथांमोननो खोन्थादों आंबो सासे आन्दलनकारि स्टार्टिंनिफ्रायनो लोगो मोननाय आंनि बिखायावबो दं आलाय सिलाय रेप केस जानाय मानसिफोरा गाबनाय फिसा गोमाजानाय आलाय सिलाय गाबनाय आंबो निजेनो आइमोन आं बुंगोन आंहाबो गोथां गोथां आंनि बिदाखौ खावना लांनानै दानथारजोबदों आंनि बिखायावबो दं बेखायनो मैया जेब्ला बे बिटिआरखौ सोरबा दानख'ग्रा मानसि ओंखारदों होनबा जोंनि नेहाथारिया गाबदों हरखाबखौनो गाबदों आंबो गाबदों मानोना बे बर' जाथिया मानो दाबो सिनायनो रोङाखै अब्ला जों बिनि भिडिअखौहाय खोनाबाय दे रायजोफोर बे आइजोआ जाखिनि बाथ्रा बुंदों बेखौ जों खोनाबाय साफ्रोमबो बर' रायजो राजाया बे आइजोनिफ्राय सोलोंनानै लानो गोनां बेबायदिसो जानांगौ आइजोफोरनि साननाय हनाय मानसिनि साननाय हनाया जायखौहाय नंथारा बेखौ नंगौ जायखौहाय नंगौ बेखौ नङा होननानै बुंग्रा माब्लाबाबो जानो नाङा दा बिनि सायावबो आङो बाथ्रा बुंगोन रायजोफोर नोंथांमोना नुखाबाय बे आइजोनि बुंनायखौहाय दिनै बिथाङा बै समाव जाखिनि जाबोनाय जाथाय बेखौहाय क्लियारलि बुंनानै होदों जोंनि चिरां जिल्लायावबो जादों बाक्सायावबो जादों क'क्राझारावबो जादों जेरावबो जादों रायजोफोर बे आइजो बुंनाय बाथ्राया अब्लाबो थाइसे थाइनै मोननैनि थाखायनो सरखारखौहाय नेवसिग्रा जोंनि बर'नि गेजेराव दङ दानिया जों सावरायनोसै रायजोफोर बिक्रम दैमारि बिथाङा UPPL पार्टीनि CM प्रमद बर' सारखौहाय यानिखि UPPL पार्टीनि मावथिफोरखौहाय जेबो खामानि मावनो रोङाखै होननानै बुंबाय थादों आरो फैसा रिटार्न थांफिननायनि बिथाङा बाथ्रा बुंबाय थादों नोंथांमोना हयथ' भिडिअखौ नुखाबाय आं भिडिअखौहाय नोंथांमोननोहाय ससे दिन्थिनोसै बिथाङा मा बुंदों रां थांफिननाया बे सोरबा आं बुंनाय सोरबा बिश्वजित सारा बुंनाय सोरनिबा बुंनाय दं नङा बे लेखायावनो 250 crore जे थांफिनबाय बे लेखायाव नोङो आनस्पेन्ड फान्ड माने बोसोरनि फैसाखौ बोसोरावनो बाहायनांगौ नों बाहायनो हायाखैब्ला नोङो बियो बाहायनो हायिया मा नों बे जोब्बाय बियो नङा होमबा बे जोब्बाय फैसाया बेनो थांफिनबाय नों एकाउन्टाव जमा जाहैफिनबाय नोङो बोसोराव नों बोसोरसेनि फैसाया नोंहा 720 crore फैदों नों जुदि 200-250 crore बाहायनो हायाबा नङा होमबा थांनाय खनसेयाव 350 crore 350 crore थांनाय 24-25 आरो नैबे 23-24 आरो 24-25 250 crore नोंथांमोना बे लेखाखौ नाय बे लेखायाव दङ दिनै जों क्लियारलि खोनाबाय बिथांनि बुंनाय रावखौ जों क्लियारलि खोनाबाय दा बिनि सायावहाय आं मोनसे कुइसन खालामनो सानदों बिक्रम दैमारि नोंथाङा 4.5 बोसोरनि सरखारखौहाय जुदि जेबो मावाखै होननानै नुदोंब्ला अब्ला नोंथांनि 17 बोसोरनि गेजेरावहाय जे थिखादार खामानि लानानैहाय खामानि मावदोंमोन बिनि मोनसे फोरमान आंनो दिन्थिलाय नोंथाङा मा मावबोदोंमोन थिखादार नामावहाय थिखादारनि नाम लानानै नोंथाङा 17 बोसोरावहाय बर' रायजो राजानि मा गोसोखांथाव खामानि मावदों हायोब्ला फोरमान हो आं रिक्वेस्ट खालामदों रायजो राजाफोरनि सिगाङावबो बिक्रम दैमारिया मा मावबोदोंमोन 17 बोसोरावहाय दिनैहाय रां रुफानिल' बाथ्रा बुंनानै लाब गैया
दिनै जोङो बिपिएफनि पार्टिनि मानसिफोरनि खुगानिफ्राय जों खोनासङोब्ला मात्र मावनाय मावै रां रुफा धोन सम्पथिनि खौरांल' आरो इउपिपिएलनि जे दैदेनगिरिफोर बिथांमोननिया टारगेटआ जाहैबाय हारि जौगानायनि हारिया माब्रै दैदेननोब्ला मोजां जागोन बिनि बिसोरो थिरांथा लाबाय थायो नाथाय बिपिएफ पार्टिनिया रायजो राजानि सिगाङावहाय थाखा फैसानिल' खौरां फोसावनानै होयो धोन सम्पथिनिल' खौरां फोसावनानै होयो एकदमबारे नंखाय बाथ्रा बिथांमोना अजद लाबोयो जोबोद लासिंसिं जों बुंनो थाङोब्ला रायजोफोर अब्ला जोबनायाव रायजोफोर नैबे सावगारिखौ नाय बे भिडिअ'आ जाहैबाय बिजेपि पार्टिनि बिजेपिखौहाय सापर्ट खालामग्रा जोंनि रिजनेल पार्टिनि बर' हारिनि गेजेरावहाय माखासे जायफ्रा नेशनेल पार्टिनि आसिखौहाय फानदों बिथांमोननि भिडिअ दा जोंनि बर' रायजो राजाफोरखौहाय आङो रिक्वेस्ट खालामो जोंनि बर' रायजो राजाफ्रा नेशनेल पार्टियाव हाबनायनि सिगां नैबे गबिन्द चन्द्र बसुमतारी सारनि खौरांखौहाय बिथांनि बिबुंथिखौ एसे खोनासंनानै लाग्रो बेनि उनावहायसो नोंथांमोना नेशनेल पार्टियाव हाबनो ना मायो बेखौहाय स्टाडि खालाम अब्ला नोंथांमोन खोनासं डेपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी सारा मा बुंदों ओरैनो आसामनि गुबुन गुबुन ओनसोलनि हिस्ट्रिखौ नायबा जों बेखौनो नुदों जे नेशनेल पार्टिफ्रा अरायबो रिजनेल पार्टिखौ फोजोबस्रांनो नाजायो आरो बे नाजानाया बिजेपियाबो थाखागोन बिथांमोना कार्बि आंलंआव रिजनेल पार्टिखौ फोजोबस्रांबाय डिमा हासावबो फोजोबस्रांबाय दिनै बिटिआर ओनसोलावबो एसे नाजानाया बिथांमोना थागोन दा बेखौ खुला खुलि हयथ' बे दिन्थियाखै हयथ' आन्दोजों स्रोदै बिथांमोना नाजानाया थाखागोन दा बे नाजानायखौ जाफुंसार होनोबो नाजागोन बिथांमोना बे हास्थायनायखौ मोगथां महर मोनहोनोबो दा बेवहाय बिनि बेरेखायै जों बेसेबांखिनि स्टेन्ड होनो हायो रायजो राजाफोरनि गेजेरजों बेसेबां हाबनो हायो रायजोखौ बेसेबां बुजायनो हायो रायजोखौ जोंनि प्रति बेसेबां गोख्रों खालामना लाखिनो हायो बिनि सायाव निर्भर खालामगोन बेनिखायनो बेफोर खोथाखौ सिन्था खालामनो जों जोंनि स्ट्रेटेजि जोंनि पलिसिफोरखौ जों नाजाबाय थादों जोंहा रिजनेल पार्टि हिसाबै हाग्रामा महिलानि बिपिएफ थाबाय इउपिपिएल थाबाय आरो हयथ' बिदिनो फिसा फिला थाबावनोबो हागौ दा बे पार्टिफ्रा ओरैनो जास्ट पलिटिकेल पावारनि थाखायल' नाजायालासेनो गावनि जातिगत जिफोर इसु बेफोरखौ फोथांना लाखिनानै बेफोरखौ लाखिनो नोजोर होनानै खामानि मावनो रोंनांगोन आरो अब्लासो जों एग्रेसननि एगेन्स्टै स्टेन्ड होनो हागोन कारण नेशनेल पार्टिफ्रा गासैबो एग्रेसन खालामो दा बेनि एगेन्स्टै स्टेन्ड होनो हानाय पलिसिफोरखौ जों रिजनेल पार्टिया जेब्ला नेशनेल इस्युफोरखौ लानानै खामानि मावगोन अब्लासो जों स्टेन्ड खालामनो हागोन नङाबा जास्ट पावार लानाय पलिटिकेल पावारनि थाखायल' खामानि मावबा जों हानाय नङा बेनिखायनो जोंहा जिहेतु इउपिपिएल पार्टिया जास्ट पलिटिकेल पावारनि बाथ्राखौ सिन्था खालामनानैल' नङा खिन्थु जातिनि जोंनि राव हारिमु थुनलाइखौ फोथांना लाखिनानै जोंनि जातीयताबादखौ फोथांना लाखिनानै जोंखौ मोनसे आलादा सिनायथिजों थांना थानायनि जिथु सिमां बेखौ मोगथां महर मोननायनि जिखिनि हाबाफारि बेखौ लानानै जों खामानि मावदों आरो बेनिखायनो जों फोथायदों जे बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा रिजनेल पार्टिबाबो इउपिपिएलखौ मालाबाबो नाकस खालामनाय नङा मोजाङै खोनाबाय दिनैहाय इउपिपिएलनि डेपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी सारा क्लियारलि बाथ्रा बुंनानै होबाय सोर मा जानानै दङ दिनैनि समावहाय रिजनेल पार्टिखौहाय गावनि हारिया सापर्ट खालामनायनि जाहोनावहाय नेशनेल पार्टिखौहाय मदद खालामनायनि जाहोनावहाय सोर बबे स्टेटनि मानसिफ्रा मा अबस्था जानानै दङ बेखौहाय गबिन्द चन्द्र बसुमतारीया क्लियारलि बुंनानै होबाय बे बाथ्राखौहाय आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि मासिगिरियाबो मिथिगौ नाथाय बिथाङा गावनि मासिनि थाखाय गावनि उदैनि थाखाय धोन सम्पथिनि थाखाय बेफोरखौहाय सेर फाखायनानै साइड दाननानै थायो मिथिगौना रायजोफोर आं मा बुंनो सानदों जायफ्रा नेशनेल पार्टियाव आसि फानदों नोंथांमोना 100 बार सानग्रो जोंहा मोननै रिजनेल पार्टि दङ मोनसेया गोदानै जाखांफुनाय बिखौ लानानै मोनथाम दा बे जाखांफुनायखौ जों मानो मदद खालामनो जेराव बियो बिपिएफजोंनो दंखायोखा बिपिएफ पार्टियानो बिजों दंफाखायोखा अब्ला बेखौ जों मानो मदद खालामनो फंनैसो बाथ्रा दे रायजोफोर
नोंथांमोना भिडिअ खोनासंनानै ला XNDP फरामनि सासे सुबुङा मा बुंदों खोनासं। আমাৰ ল'ৰাবিলাকো BPF নেতাসকলে ঘৰে ঘৰে গৈ ফুচলাই থাকে, পইচা দিম পইচা দিলে এওঁলোকে লয়, 10,000 পালে আমাক 7,000 টকা দিয়ে, তেওঁলোকে 3,000 টকা তেল ভৰাই। তাৰ ফলে আমি আজিলৈকে প্ৰাইমাৰী কমিটি, ব্লক কমিটি, ডিষ্ট্ৰিক্ট কমিটি গঠন কৰি আছোঁ আৰু মিটিং কৰি আছোঁ। आं मिथिया रायजोफोर बिनि मुङा मा, आं बिनि नामखौहाय गोसोआवबो लायाखै। दा बिथाङा मा अजद दिखांदों, थारैनो नंमारगौ नामा UPPL आरो BPF मा APB पार्टिनोहाय फाइनेन्सियेल सापर्टखौहाय खालामनायनि खारनावसो APB पार्टिया पार्टि दानो थाखाय खाबु मोनदों नामा? APB पार्टिखौहाय मेनेज खालामनो थाखाय UPPL आरो BPF मासो बेंकनिफ्राय फैसा बख'नानै होदों नामा? बाथ्राया बेसेबां सैथो नुगोन रायजोफोर, नेनानै था। दानिया रायजो राजा नोंथांमोन, आङो बेखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय। नेशनेल पार्टियाव जोंनि बर' रायजो राजाफ्रा सापर्ट खालामनायनि सिगां गबिन्द चन्द्र बसुमतारी सारनि बुंनाय रावखौहाय खोनासंग्रो, बेनि उनावहाय बिश्वजित दैमारी सारखौ सापर्ट खालामो ना हेमन्त बिश्व शर्माखौ सापर्ट खालामो ना राजीव बांगाल सारखौहाय सापर्ट खालामो, बेयो नोंथांमोननि सायावसो। नाथाय नोंथांमोना स्टाडि खालामनानै नाय, नोंनि थाइसे थाइनै रां मोननो लुबैनायनि थाखायनो हारिखौहाय दाफान, गुबुन हारिनोहाय नोङो गावनि आसिखौहाय फाननानै बरबाद दा खालाम, नस्थ' खालामनानै जाला। रायजोफोर, बेसेखिनिखौ बुंनानै आं भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय, हायोब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।